बेफोरबायदि रिल्सखौ सोरबायदि मानसिया खालामो, बेफोरबायदि कन्टेन्टखौ सोरबायदि मानसिया लाबोयो, जाय मानसिनाव मेलेमाव गोबोर दङ, जेबो गैया, जेबो नलेज गैया, जेबो स्किल गैया, बैफोरबायदि मानसियासो नैबेफोरबायदि भिडिअखौ लाबोनो हायो। मानोना बे मानसिनाव जेबो स्किल गैया, जेबो नलेज गैया, जेबो गियान गैया, जायनि जाहोनाव बियो नैबेबायदि गाज्रि लामाखौ बियो बासिनानै लानो गोनां जादों। जुदि गियान थानायमोनब्ला, जुदि नलेज थानायमोनब्ला बियो मोजां लामाखौ बियो सायख'गौमोन, ससियेल मिडियायाव मोजां खामानि मावनो थाखाय बियो सायख'गौमोन। जायनि जाहोनाव बे मानसिया बेफोरबायदि गाज्रि रिल बानायनायखौ बियो सायख'नानै लानो गोनां जादों। रायजो राजा नोंथांमोन, आङो खावलायबाय, जाहाथे गोबां सासे हिन्जाव मानसिया बुंदों, आयौ माबायदि मोसायो, आंखौ फोरों, आंबो बेबायदि मोसानो लुबैथारबाय। थ' बियो माने बेयाव खुनु माने अडिअ' गैया, बेयाव जेबो मेथाइ गैया, देंखो गैया, खुगानि रावजों बे मानसिया बुंदों, नै बिदिसो मोसानांगौ, नै बेबायदिसो मोसानांगौ, नोंसोर रोङा। थ' बिनिफ्राय जों मा मोनथियो, बियो फोरोंनाय जादों, उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंनाय जादों। जादोंना जायाखै? बेबायदि खालाम, बेबायदि भिडिअ लाबो। आरो बै उन्दै उन्दै गथ'फ्रा मा बुजिगोन? बिदि खालामब्लासो थाखा मोनो खोमा, फैसा मोनो खोमा, नैबेबायदि साननाया सोमजिगोन। थ' आङो खावलायबाय, जाहाथे बेफोरबायदिजों जेबो थाखा फैसा मोना, इनकाम खालामनो हाया, बेयाव जेबो मान सन्मान गैया, बेयाव जेबो थाखा फैसा गैया, बेयाव जेबो जौगानाय गैया, बेयाव जेबो डिसिप्लिन गैया। थ' जाहाथे बिनिखायनो नैफोरबायदि रिल्स बानायनायनिफ्राय गोजानाव थागोन। सासे बर' बिमा हिसाबै, बर' बिमा हिसाबै गावनि हौवानि मोखां, गथ' गथायनि मोखां, जाथि बंस' बाय बाहागि फरियालनि मोखांफोरनि मान सन्मानखौ रैखा खालामनानै जाहाथे नैबेबायदि भिडिअ लाबोनायनिफ्राय गोजौआव थायो। नैबे भिडिअखौ गोबां मानसिफोरा नायबाय, लाइक, फल', शेयार आरो गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामदों। बिनि महर मोखां, बिनि गाननाय जोमनायाव जोङो सिनायाब्लाबो बिनि महर मोखांखौ नायनानै जों हमनो हायो, बियो सासे बर' बिमा, बियो। आरो आं सोंनो लुबैदों, नोंथाङा हाबा जादोंना जायाखै, आरो नोंथाङा गथ' गथाय दंना गैया? नोंथांनि गथ'फोरा बेसेबां थाखोआव फरायो, बेसे क्लासाव फरायो, बेसे गिदिर जाखो? जुदि नोंथाङा गथ' गथाय दङब्ला नोंथाङा बेबायदि मोसानाया हामजायाखै, आं बेखौ सानो। नोंथाङा बेबायदि गाननानै बे जांगिया पेन्ट ओंखारलायनाय, बोखोलायनाय, जोखोलायनाय मोसानायखौ हामजानाय नुवाखै। मानोना जोंनि बर' बिमा, बर' आइजोफोरा बेबायदि खालामनाया खोब लासिंसिं आरो मुगैथाव होननानै आं सानो। मानोना बर' बिमाफोरखौ, बर' आइजोफोरखौ बियो खोब लाजिफोंनाय जादों, लासिंसिं खालामनाय जादों होननानै आं सानो। मानोना गुबुना बेबायदि मोसानो हागौ, गुबुन जाथिफोरा मोसानो हागौ, नाथाय बर' बिमा हिसाबै बेबायदि मोसानानै भाइरेल जानो गोसो जानाया, भाइरेल जानो लुबैनाया बियो साबजाथावना नङा। आरो नोंथाङा सानदों नामा ससियेल मिडियायाव खोब माने गोबां फैसा मोनो होननानै? बेबायदि मोसानानै देखायोब्ला, बेबायदि पेन्ट खुनानै देखायोब्ला, बेबायदि मोसायोब्ला, बेबायदि जाय मोसानायखौ समाजा हास्थाया, गोग्गो समाजा जाय बायदि मोसानायखौ, बेफोरबायदि मोसानायखौ हास्थाया, लुबैया, जानायखौ लुबैया, मावनायखौ लुबैया। थ' नोंथाङा सानो नामा बेबायदि खालामनानै जे बिराद थाखा फैसा खामायनो हागोन, डलार खामायनो हागोन, गोबां बुरजा फैसा खामायनो हागोन? नोंथाङा सानदों नामा? गैया, गोबां थाखा गैया, डलार गैया बेयाव फेसबुकआव। मानोना बेयाव मोनसे गिदिर मानहानि जाबाय, मानहानि जादों। दा आङो खावलायो, नोंथांनि जिथुनाखि